Hai लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय थाबावबाय स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबामफोर नोंथांमोना मिन्थिबाय थानो थाखाय आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे लोगोफोर नोंथांमोननिसिम आं गोदान भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननिसिम लाबोबाय थानो हायो दे लोगोफोर एक्चुअली नोंथांमोना भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेल नायनानै मिन्थिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों स' लोगोफोर नोंथांमोनाथ' आगमा रुवाथिनि एपोस्ट 17 भिडिअखौ बयबो नायखाबायानो जानांगौ स' नोंथांमोनाथ' दायो आगमा रुवाथिनि एपोस्ट 18 भिडिअखौ नायनो होननानै नेनानै दं नङा होमबा लोगोफोर स' लोगोफोर जों बे आगमा रुवाथि बड' सिरियालनि एपोस्ट 18 निफ्राय लानानै जा फैनो गोनां एपोस्टफोर माखासेफोर दं जों बेखौ एसे गोबावनि उनावसो नुनो मोनसिगोन दे लोगोफोर मानोना बिथांमोना आगमा रुवाथि बड' सिरियालनि फुल भिडिअखौ दायो रिलिज होबाय दे लोगोफोर स' लोगोफोर बे आगमा रुवाथि बड' सिरियालनि एपोस्ट 18 निफ्राय माखासे एपोस्टफोरा माब्ला फैगोन जों बेखौ बुंनो हाया दे लोगोफोर स' लोगोफोर बे आगमा रुवाथि बड' सिरियालनि एपोस्ट 18 निफ्राय लानानै जा दं माखासे एपोस्टफोरखौ दायो शुटिंसो लागासिनो दे लोगोफोर स' लोगोफोर बेनि थाखायनो जों भिडिअखौ नायनो थाखाय गोबाव सम नेना थानांगोन दे लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर स' लोगोफोर भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदों अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव दे लोगोफोर जाहाथे नोंथांमोननिसिम आं गोदान भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लाबोबाय थानो हायो दे लोगोफोर